बिथां बिशाल बसुमतारिनि हाबानि खामानि मावगासिनो दं जोंथिंनो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आसोला नोगो मावथिनि थाखायनो दसेबो सिखोनबो जिरायथा जाहैबाय दानो जोङो एसे थानो उसुबिदा मोनो बे हिसाबै जोङो मावनांगौ जायो आंनावबो नांगोन नोंनावबो नांगोन हिसाबैहाय जों बयबो मावलायनांगौ आरो धन्यबाद नोंनि खोथा बुङा जोबोद गोजोननाय मोनबाय ओरैनो जायफा मावो जायफा थायो नै हाबानि खामानि मावग्राफोर गोजा बिसोरो ओरै माखासे संनाय खावनाय दिन्थिहैनायसै आं मावग्राफोरनि थाखाय जाग्राफोर बानायदों माखासे दिन्थिहैनायसै ओरैबो मावगासिनो दङ कमप्लिट जायाखै कालार फुनायसै अमा दानथारोलै इयो लोगोफोर अमा बेदर नांगौला अट'मेटिकलै बेनाव खबर खालामोला मोनगोन नै फाथाबारिनिफ्राय बिहावफोरबो दंफैयो नै हौवा गोदाननि बिहावा हिनजाव गोदाननि बिहावा हौवा गोदाननि जोबाय नुबाय दानि जानो गोनां हौवा गोदाननिनो मोनजेनाखै नामा ओंखामफ्रा नै मावग्राफ्रा माबा आंखौसो थिनबावो नै केमेरामेनाखौनो दलाय माथोलाय जोगोनार जोगोनार खाख्लौ होनो जोगोनारबो होनो मावग्राफोरनि थाखाय संनाय खावनाय जागासिनो दङ ओमफ्राय नै अमा बेदर एवसिगोन अमा बेदरना नै बरियाखानो मोदोमल'खानो जागायगासिनो दं खामानिया